उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाया मैया मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोबनानै थांबाय। सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंबाय उदालगुरि ब्रह्म धोरोम आफादनि रुपाथि मायथाइ। धोरोमखौ सिबिनायनि गेजेरजों बुहुमाव गोथारै फोथांना लाखिनो इयुन जोलैनो धोरोमनि बोसोन होलांनो आरो धोरोमनि सानथौ सानस्रिफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों गाजा गोमजायै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाजियामाथियाव फालिफुंनायखौ नुनो मोननाय जायो। गिबियावनो नोंथांमोन चेनेलनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय आरो नोंथांमोनजों लोगोसेयैनो साफ्रोमबो धोरोम सिबियारि मानगोनां गेदेमा रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय फैबाय थानाय 2026 मायथाइ गोदान बोसोर आरो मागो दमासिनि बयनिसिमबो आङो खुलुमनाय सिबिनायजों लोगोसे हामग्लायथि बावहरग्रोनाय जाबाय। आंजों लोगोआव दा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लोगो नेहाथारि दयाल बसुमतारी आफा दङ आरो लोगोसेयै उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम दैदेन आफादनिनो लोगो आफादगिरि गकुल चन्द्र ब्रह्म दङ आरो जोंनि लाइमोननि गोख्रों मोनसे समनि आथिखालाव दाबो धोरोम गोख्रों सिबियो जोंब्लाव ब्रह्म दङ आरो गोबां रायजो राजा दङ। दा बेखिनियाव आङो फोरमायनो सानदों गोजोन बयनिसिमबो जे धोरोम सिबिनायजोंसो धोरोमखौ बिथा खालामनानै धोरोम सिबिनाय गावनि गोसोखौ हमथानायजों लोगोसे न'खरनि सुबुं न'खरनि भाई बाहागि गासैखौबो धोरोम सिबिहोनानै निजोम गोसोजों धैर्य गोसोजों न'खर जौगाहोलांनो हानाय आरो मुलुगनाङै धोरोम सिबिहोनानै धोरोमखौ बिथा खालामहोनानै मानसि माहारिनि मोनफ्रोमबो जौगालु हाबाफारि न'खर दानायजों लोगोसेयैनो गाव गावनि गोजोन थासारि धोरोम सिबिनायजोंसो फैयो। दा दिनै बिब्दिनो बै समनि धोरोम गायसनगिरि जोंनि गुरुदेव कालिचरण आफाखौ गोसोखांग्रोनांगोन। ब्रह्म धोरोम गायसनगिरि बिथाङानो धोरोम गायसननायजों लोगोसे जोंनि माहारिनि बर' माहारिनि गुलाय गुजाय बै समाव धोरोम सिबिनायखौनो होन समाजखान्थिखौनो होन रांखान्थिखौनो होन आरो सोलोंथाइ बिथिंखौनो होन मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि बर'फ्रा माने धोरोम सोलायनाय गुस्लायनाय बेफोर गासैबो माने बेले बेजे एबा खौसेथि गैयि बेफोरखौ हमथानोनो बर' माहारिनि मोनफ्रोमबो बे बिथिङाव नोजोर होनानै ब्रह्म धोरोमखौ गायसननानै फोसाबदों माने माहारिखौ बे आथिखालाव बे थासारिसिम लाबोदों। दा बेखौ नोजोर बोनानै ब्रह्म धोरोम आफाद उदालगुरि जिल्ला 25थि बोसोरारि जथुम्मा जेराव रुपाथि मायथाइ फालिथाय आरो आइजो आरो लाइमोन उदालगुरि जिल्लानि 23थि बोसोरारि जथुम्मा प्रसार संसद बेखौ गासै लानानै दिनै खायजामाथि हालामनि खायजामाथि ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव गेवलां फोथाराव दिनै सानथामनि हाबाफारि लानानै 26, 27, 28 सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजा रुपाथि मायथाइ फालिदों खुंदों। दिनै जोबथा सान दिनै गेवलां मेल दिनै 28 खालारनि दिनै रबिबार। दा बेवहाय बे मेलखौ गेवलां मेलखौ बेखेवफैदोंमोन मानगोनां बिटिआरनिनो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा सिबिनां फुजिनां जोंहा रिहन दैमारि सार बिथाङानो गेवलां मेलखौ बेखेवनानै मेहेरगोनां बिबुंथि होलांनानै थांबाय। दा माने गेदेमा आलासि जौसाङाव दङ बाहागो लाफैदों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि भिथोर गोरा खुंग्रा दैमारिजों लोगोसे बै समनि आफादगिरि बारग' आफादगिरि अमरेन्द्र ब्रह्म आरो आंबो आरो गोबां गेदेमा आफामोना दिनै बाहागो लादों आरो बे बाहागो लानायाव रायजो राजा गोबां धोरोमखौ मोजां मोनग्रा जोंनि रायजो राजाफ्रा
बे हालामजों लोगोसे जिल्लानि गोबां बाहागो लाफैदों जोबोद गोजोननाय मोनदों गोजोननाय मोननानै दिनै बयनिसिमबो बाहागो लागिरि साफ्रोमबोनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय बावहरदों आसा थिदों इयुनाव धोरोमखौ बेबादिनो खौसेयै जै सिबिनानै जोंनि जाथिनि माखासे मावनो गोनां गाव गावनि धोरोमनि आफादजों लोगोसे बा धोरोम अनुष्ठानफोरनि जौगालु हाबाफारिखौ सानलायनानै रायलायनानै मावलांनो हागोन आरो धोरोम सिबिनायजोंनो जाथिनि संकट गोलैनायाव जाथिनि समस्याफ्राव गाबथालायनो हागोन गसंथालायनो हागोन खौसेयै मावलांलायनो हागोन माहारिनि समस्याफोरखौ बेखौ मिजिंथिदों आरो बयनिसिमबो आङो आरोबाव जोंनि दिनैनि बे माने उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि रुफाथि मायथाइ फालिथायाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबोनिसिम आरो फिन खुलुमनाय सिबिनाय बावहरनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय खुलुमबाय। जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 25थि बोसोरसालिया जुथुमा आरो लोगोसेयैनो रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो लोगोसेयैनो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आरो लाइमोन आफादनि 23थि बोसोरसालिया जुथुमा बे हाबाफारिया सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानानै दिनै जोबथा हाबाफारि बे हाबाफारियाव दिनैनि जिनोखि हाबाफारि बे हाबाफारिया फुंनिफ्रायनो जागायनाय जादों फुंखिनि 7टा बाजियाव जों मोनसे हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिखौ जों लादों बिनि उनावहाय जोंहा मोनसे अखण्ड जयग बे अखण्ड जयगआव बयबो भक्त आइमोना आफामोना बहाय दर्शन खालामदों बेनि उनावहाय दिनैनि हाबाफारियाव 3थि हाबाफारियाव जोंनि मैयानि आद्रा थानाय जिथुनाखि सान्थौ बिजिरनाय बे मैयानि आद्रा थानाय सान्थौ बिजिरनायखौ दिनै 10 बाजिनिफ्राय जों लाफिननाय जादों आरो बेनि गेजेरावनो जोंनि जिल्लानि सिङाव जायफोर रोंगौथिजों बान्था मोननाय भक्त आइमोन आफामोन बिसोरखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों आरो बेनि उनावहाय जोङो दानि सोलिबाय थानाय जिथुनाखि गेवलां मेल बे गेवलां मेला जानानै फैदों आरो बे गेवलां मेलखौनो जोंनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां रिहन दैमारि सारा खोब मेहेरगोनां बिबुंथिजों माने बेखेवनानै होलांबाय बेनि थाखाय जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो बेजों लोगोसेनो जोंहा जिथुनाखि गेवलां मेल बे गेवलां मेला जागासिनो दङ जोंनिनो गाहाय बुंथिगिरि मानगोनां फतेन्द्र बसुमतारी आफा लेङाइ आफादगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बे बाबाया दा बिबुंथिखौ लाखिगासिनो दङ आरो बिदिनो जोंनि जिथुनाखि बे रुफाथि मायथाइ फोरबोआव जिल्लानि गोबां भक्त आइमोना आफामोना बेवहाय बाहागो लाफैदों दाख्लैनिफ्रायनो बेवहाय मोनफ्रोमबो दालाय आफादनि बेवहाय डेलिगेट मिटिङा जादों आरो मैया जोबथानायाव जोंहा जोबथा जथाय थान्दै मेलाव जदों बे थान्दै मेलाव फ्राय जोंनि 500 600 700सो थान्दै मेला बेवहाय बाहागो लादों आरो बिदिनो थान्दै मेलाव जोंहा जोंनि जिथुनाखि थांखि बिथांखि बेफोरखौ जोङो सावरायनानै थांखि लानाय जादों आरो बिदिनो दिनै गेवलां मेलावबो जोंनि थान्दै आरो भक्त आइमोनहा लैहोर लैहोर बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों जोंहा नैबे थान्दै मेलावहाय थांखिया बेनो जे जोंनि गुरु जिथुनाखि गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफानि बे आफाखौ जोङो बोरै जेनेबा बे मुलुगनि दरबाराव जों गोसार होनो हायो बेखौ जोङो सावरायनाय जादों जिथुनाखि गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया खालि ब्रह्म धोरोमनिल' नङामोन बियो बर' समाजखौनो सानसे समाव फोसाबबोदोंमोन फोसाबगिरि होननानै दा बेखौ जोङो बुहुमाव बोरै गोसार होनो हानो बिनि मुंखौ
दा बिनिखायनो बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जेनाखि जोनोम सानखौ जों फालिनाय आरो बिनि थैनाय सानखौ जों फालिनाय बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय लायो आरो थिग बिदिनो जोंहा गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया बे नेसनेल बान्था मोनहैबाय। दा बे नेसनेल बान्थाखौ सोर मोनो सोर मोननांगौ बेफोरबायदिनि सावरायनाय जादों आरो सिबिजाग्रा बेहाय गेदेमा आइमोन आफामोन बाहागो लागिरि साफ्रोमनिसिमबो गोदान बोसोर फैबाय थानाय 2022 मायथाइनि दा दिनै जों जेरैबायदि रुपाथि मायथाइ फोरबो खुंदों उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा बेवहाय जों जेसेबां हागौ बेखिनिखौ देग्लायथ' खालामबाय आरो बे खुंनायजों जोंनि माखासे दुरबलता थानाय बे दुरबलता थानायखौ जोंहा फोसाबनायनि सुबिदा मोनदों। बेनिखायनो देग्लाय जेरैबायदि जोङो रुपाथि मायथाइखौ खुंदों बे खुंनायाव जोंहा मा खमि जालांखो माया थालांखो बेखौ जों इयुनाव जाहाथे बे फोसाबनानै आरो बिनिख्रुइ साबसिन जोङो जेनाखि रुपाथि मायथाइ जोब्बाय बिनि उनाव गल्डेन जुबलिया फैगोन बे समावहाय जोङो जोंनि जिथुनाखि मावनांगौ हाबा बे मावनांगौ हाबाखौ जों आरो बेनिफ्राय साबसिन मावनानै जों दिन्थिफुंगोन आरो।